खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोसे नै भैरबकुन्द गुथि बोसोरारि फेस्टिभेलाव ओरैबायदि हाद्रि गुफुंनाय मोसादों। खुलुमबाय आं भैरबकुन्द हालामनि जानानै नोंथांमोननिसिम खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। लोगोसे जोंनि भैरबकुन्द टुरिजम फेस्टिभेला 90थि बोसोरारि दिनै मोनसे जथुमा बा दिनै बे फेस्टिभेला दिनै 90थि बोसोरारि जानो थांगासिनो। जों बे हाबाफारियाव दिनै फैदों। गोबां रायजो राजाया दिनै बेयाव गथायथि जादों आरो लोगोसे दिनै जोंनि गेजेराव गोबां मुंदांखा मेथाइ खनगिरि आर्टिस्टफोर दिनै दंफैयो। बिथांमोनखौ आं नोंथांमोनखौ दिन्थिनो नाजागोन। नोंथांमोना आंजों वीडियो बने रहिए। भैरबकुंड का नज़ारा अलग ही आता है, तो मस्ती करिए मेरे साथ। तो थोड़ा वक्त चाहिए, देखते रहो मेरा वीडियो अंत तक। जोंनि गेजेराव जोंनि बर'लेण्डनि बिदिनो जाखांफुनाय मोजां सासे मेथाइ खनगिरि दंफैयो। बिथाङा जोंहा फुकन बर' बिथांखौ आं बुंदों। जों आंनि कनसार्टनि इउटुब चेनेलाव बिथांखौ बरायनाय थाबाय। थेंक इउ सो माच। आंनि इउटुब चेनेला गोदानसो, थेवबो आं दिनै बिथांखौ गोबाव समनि उनाव लोगो मोनदों आरो बिथांखौ प्रग्रामाव लोगो मोननाय जायो। थेवबो माने दिनै सुंद' समाव जोंनि गुथि बोसोरारि जोंनि भैरबकुन्द टुरिजम फेस्टिभेलावहाय बिथाङा दिनै हरखाबै नुजाथिफैदों। हरखाब दिनैनि बे प्रग्रामावब्लाबो आं बिथांखौ जोबोद गोजोननाय आंनि गोसोनिफ्राय गोजोननाय बावनाय थाबाय। आंनिफ्रायबो बे आदानि बे इउटुब चेनेल आगोलावबो आं माने थांनाय बोसोराव प्रग्राम खालामदों, बेखौबो इउटुबाव आपल'ड खालामखादों बिथाङा। आं अननानै मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामदों बे आदानि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयार खालामनांगौ प्लिज अननानै। जोबोद मोजां आदाया आरो आदाया आं जोबोद मोजां, बेखौनो अननानै आंनिफ्राय खावलायबाय आदानि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयार खालामगोन। आंनो रायजो राजाया बोलो होब्लासो आरोबाव आङो माने बोलो मोनबा माबा माबि गोदान ब्लग खालामनो हागोन, भिडिअखौ आं खालामनो नाजागोन। एसे लाजिनाय दंब्रा आंनाव, बे लाजिनायखौ रायजो राजा नोंथांमोना बोखारगोन। जेसेबांनो शेयार जागोन, जेसेबांनो लाइक जागोन, कमेन्टजों रायहरनांगौ आंखौ। जोबोद मोजां आदाया, अननानै बिथांनि चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनांगौ प्लिज अननानै आं रिकुवेस्ट खालामबाय। आरो दिनैनि बे भैरबकुन्द बे टुरिजम फेस्टिभेलाव गासिबो रायजो राजा हाजार रायजो राजा फैदों। बेवहाय आं फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आं 3 इयार्स जाबाय फैनाया बेहाय, आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आं खनफ्रोमबो लोगो मोन्दों, नाथाय दिनैसो भिडिअ फार्स्ट टाइम बुन्दुजों। माने आंनिफ्राय बेनो जे फैबाय थानाय समफोराव बिथांखौबो रायजो राजा नोंथांमोना सापर्ट खालाम। आरो आंनि दिनैनि बे सुंद' जा बिथां फुकन बर'जों इन्ट्रडाक्सन लानायखौ आं बेसेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। लोगोफोर बिथांखौबो सापर्ट खालाम आरो जोंनि बर'नि गेजेराव साबसिननिख्रुइ हामसिन आंनि गोसो गोरबोनिफ्राय एसे दै गुबुन नामाबो मिथिया, आं साबसिन फुकन बर'खौ मोजां मोनो सिंगारनि गेजेराव। आं बेखौ बुंखायो आरो बिथांनि बायदि माने बुंनो थाङोब्ला गोबां सिमखारिगोन। हारसा लेंगुवेजाव होन, माखासे बिहु मेथाइ खननाय सासे आर्टिस्ट दं। गासै कालसारनि बा गासै गुबुन हारिनि मेथाइखौनो खननो गोनां जायो। बिथाङा बर' हारिनि गेजेराव गुबुनफोरनि माखासे मेथाइखौ साबसिन खननो रोङा। आंनि गोसो गोरबोनिफ्राय बा प्राउड खालामो आरो। थेंक इउ सो माच। लोगोफोर लोगो मोनगोन आरो लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम प्लिज अननानै। भैरबकुन्द फेस्टिभेलावहाय
नोंथांमोना साजायनाय माखासे जिनिसखौ नुनो मोननाय नङा नेचारेल हाजो दङ दैमा दङ गोबां बेबायदिनो नोंथांमोना नेचारेल बुस्थुखौ नुनो मोनगोन आरो स' जोंनि गेजेराव मुंदांखा बेबायदिनो मेथाइ खनगिरिफोर दंफैयो बिथांमोननि मेथाइ खननाय मानाय माखासे बिथांमोननि जि गोदै मेथाइ खननाय नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअ'आव थाबाय थादो आरो स' नोंथांमोना आंनि चेनेलावहाय जायफ्रानोखि साबसक्राइबार मोनफा नोंथांमोननि शेयार खालामनायनि गोनांथि स' आंनि भिडिअ'हाय बा आंनि चेनेलाव जायफ्रानोखि गोदान नोंथांमोना आंनि चेनेलावहाय साबसक्राइब खालामनो दाबाव आरो शेयार खालामनो दाबाव आं बिसिखिनिखौनो मिजिंथिनाय थाबाय आरो नोंथांमोननि माखासे हेफाजाब आरो मदद मोनगोन आं मिजिंथिबाय आरो नोंथांमोना बोलो होयोब्ला आं बिनिख्रुइ साबसिननिख्रुइ मोजांसिन हामसिन आं दिन्थिलांबाय थानो नाजागोन स' बेसेखिनियावनो आं दोनथ'बाय दिनैनि भिडिअ'खौ जोंनि गेजेरावहाय आसामनि मुंदांखा फावखुंग्रि बिथां बिपुल राभा गोद्राबो सफैबाय बिपुल जाहैबायसो स' आमार भैरबकुंड এইটো টুৰিজিম ফেষ্টিভেলত আমাৰ বিপুল দা আহিছে বিপুল দা কিবা কৈ দিয়ক বেষ্ট অফ লাক থ্যাংক ইউ भैरबकुंड 90थि बोसोरारि बेबायदिनो टुरिजिम फेस्टिभेलावहाय गोबां गाबनि गोबां बेबायदिनो महरगिरिफोर दङ जोंनि इन्डियानिनो अरुणाचल हादोरसा बा स्टेटनि दिनै मोसागिरि गोबां जोंनि खालाबतां बा माखासे एरियानि जोहोलावफोर मोसागिरिफोर दंफैयो बिथांमोना अरुणाचलनि थोड़ा इंट्रोडक्शन दीजिए प्लीज जा बिथाङा अरुणाचलनि आंनिनो खालाबतांनि फ्रेंड सो भैया जो थोड़ा इंट्रोडक्शन दीजिए अरुणाचल से होके ना आज भैरवकुंड फेस्टिवल हो रहा है वो फेस्टिवल में आप आया है कैसा लगा है और दैट मीन्स आप एक डांस पार्टी साथ में लगा है हाँ आपके साथ खुश हो रहा है आपका दिल से बोलो दोस्त बहुत अच्छा लग रहा है ना यार सभी है हम लास्ट टाइम भी आया था हर साल आते रहते हैं हम लोग खालाबतां में पास में है हम लोग पहले से एक दूसरे का खूब लोग है हम लोग सब ना इसको फ्रेंडशिप को अभी मिला फ्रेंडशिप फेस्टिवल भैरवकुंड 90थी बोसोरारि अभी 9 ईयर हो रहा है भैरवकुंड टूरिज्म फेस्टिवल सो यहाँ में हम लोग का हर तरीका का कल्चर देखता है सो हमारा भैया जो 10 ग्रुप लाया है सो भैया मेरा सब्सक्राइबर को क्या बोलना चाहते हैं बोलो आप इतना दोस्त मेरा more and more सब्सक्राइब टीम प्लीज माय डियर फ्रेंड ओके और खालाबतां का जितना भी है जितना फैमिली है उसमें से एक हमको लाइक देने से भी अच्छा है
जोंनि भैरबकुन्द हालामावहाय बेबायदि रंजासालि आरो रंजाथावना माखासे बेबायदिनो समफोरखौ जों मोननो हाया स' जेब्लानाखि जोंनि गेजेरावहाय भैरबकुन्द टुरिजम फेस्टिभेला जायो बे समाव जों गोबां रंजायो आरो गोबां दाब दाब जायगानिफ्राय गोबां दाब दाब हालामनिफ्राय जोंनि गेजेरावहाय बेबायदिनो रंजानो आरो बेबायदिनो भैरबकुन्द टुरिजम फेस्टिभेलखौहाय नायनो थाखाय फैयो स' बेवहाय गोबां रोखोमनि माखासे बेबायदिनो गोबां गाबनि माखासे राव हारिमु माखासेनि बेबायदिनो मोसानाय राव हारिमुखौ नुनो मोनो स' जोंनि गेजेराव गोबां बेबायदिनो दिनै मेथाइ खनगिरिफोर दङ स' आंजों लोगोसे सासे बर'नि जाखांफुनाय मेथाइ खनगिरि जुनियर जुबिनबो होनना बुङो बिथांखौ स' कस्त' दैमारि आदा ভাল লাগিল আপোনালোকৰ মাজলৈ আহি আজি সময়ৰ অভাৱ আমাৰ নিয়মানুৱৰ্তিতালৈ যাই গুড নাইট লাভ ইউ